खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामनायाव माहारियारि आफाद एबसुखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनिफ्राय रायखांनो गोनांदि थांनाय 8 आगस्टआव बनसुनि दैदेननायाव गुबुन गुबुन आफादफोरा आलादा बड'लेण्डनि दाबि खालामनो थाखाय दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारहैदोंमोन जेराव सोमावसारनायखौ हेंथा होदोंमोन आरो एरेस्ट खालामदोंमोन दिल्ली पुलिस आरो सिआरपिएफआ बेनि उनावनो जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोंखारिलायनायखौ नुनो मोननाय जादों बेखौ लानानैनो गोजोननि थाखाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम UTOA खौरांगिरि मेल खुंदों बिथाङा बुंथिदों दि दिल्लीयाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव पुलिसफोरा होबथानाया सुबुंखान्थिनि बेरेखा मानोना भारतनि संबिजिराव बयखौबो खोथा बुंनो हानायनि मोन्थाय होखादों जायनाखि जोंनो बड'लेण्ड नांखागौ बे लेखायै बनसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा जयै आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामहैदोंमोन नाथाय बेनि उनाव बनसु आरो एबसुनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोंखारिलायनायखौ नुदों जाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा आरो बेयाव एबसु आरो बनसुनि जेबो दाय गैया होननानैबो बुंथियो लोगोसे गासैबो जाथायाव आसाम सोरखारनि सोलो दं गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि खालामनानै होनायनि बेनि थाखायनो एबसु आरो बनसुआ एसे धैर्य लादो होननानैबो खावलायो आरो थार खोथाया मा बेखौ नायबिजिरनांगौ आरो खौसे जानांगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावोदि आसाम सोरखार आरो भारत सोरखारा माबोरै जोंखौ गादबनो हायो बेनिल' लामा लाबाय थायो पुलिस मिलिटारिनि गेजेरजोंबो जोंनि बर'नि जोहोलावफोर आरो रायजो राजाफोरखौ गावथारबोदों आरो नासयबोदों बर'फोरा थांनाय 1967 मायथाइनिफ्रायनो आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामदों नाथाय गोरोबथा जानानै दसे सोमावसारनाया थाथ'यो उनाव फिन आरो सोमावसारनाया जाफिनो बेबायदिनो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव माखासे सुबुंफोरा बर'नि मोन्थाया दाबो जाफुंजायाखैखौ सानदों बेनि थाखायनो माखासे आफादा ज' जानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामदों आरो उनाव गासैबो सुबुंफोरानो बे सोमावसारनायाव बाहागो लागोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो बिथाङा आरो बे सोमावसारनायाव एबसुखौबो बाहागो लानो थाखाय खावलायो बेफोरनि अनगायैबो दा जाबाय थानाय थासारिनि सायाव UTOA-निफ्राय बुंथियो दि दानि थासारिखौ नायोब्ला बर'फ्रा उननि समाव गावस्रा गावस्रि जाहैगोन आरो बेयाव सोरबा थामथि सुबुङा गाज्रि फाव लागोनखौ नुहुरो बरपेटायाव फिन सोमजिदों लाभ जिहाद लांखारनाय आरो दोनखारनाय बायदि जाथायफ्रा जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थादों गुबुन हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' लाइमोनफोरखौ मोजां मोनफ्लानानै गुबुन रायजोआव लांखारनाय जाथायाबो जाफ्लेबाय थादों अब्लाबो सांग्रां जायाखै जोंनि सुबुंफोरा जायनि थाखाय गुबुन हारिनि गोदै गोदै रावाव गलिनानै थगायजानायखौ खोनानो मोनबाय थानाय जादों फिन बरपेटायाव सोमजिदों लाभ जिहाद सासे मुस्लिम हौवाया बर' सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै लांखारनायनि खौरां मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला मुस्लिम हौवाया बरपेटा हावलिनि मुङा मोनान आलम आरो मोनान आलमा बरपेटानिनो सासे 17 बोसोर बैसोनि बर' सिख्लाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांनानै लांखारदों जाथायनि सायाव पुलिस थानायाव मिथिहोनाय जाबाय नाथाय दासिमबो लांखारजानाय बर' सिख्लाखौ रैखा खालामनो हायाखै बेराफारसेथिं लांखारजानाय सिख्लायाबो गावखौ रैखा खालामनो थाखाय मेसेजनि गेजेरजों नखरनि सुबुंफोरनो खौरां हरदों होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला लांखारग्रा मोनान आलमनि फनखौ पुलिसफ्रा ट्रेस खालामनायाव सोनाब बंग'आव लांखारनायखौ हमनो मोन्दों नाथाय दासिमबो रैखा खालामनो हायाखै बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नाम्बारा जाहैबाय 8876807504 गाव गावनि मुलाम्फानि थाखाय रायजो राजानि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जि मिजिं बे मिजिंजों गेलेनाया बेसेबां गनायथाव आरो आलादा बड'लेण्ड मोना होननानै मिथिसेयावबो आलादा बड'लेण्ड बिनायनि आन्दोआव मा दं बेफोर गासैबो खोथाखौ लानानै बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल दासान्दि जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों बेखौ लानानै बिक्रम दैमारिया खौरांगिरि मेल खुंदों बिथाङा बुंथिदों दि गोदानै दाजानाय फरायसा आफाद बनसुआ दिल्लीयाव थांनानै एबसु मुर्दाबाद बुंनानै बड'लेण्ड मोननाय नङा आरो बनसुआ जुदि प्रमद बर'खौ गोहोनिफ्राय बोख्लायनो थाखाय आरो प्रमद बर'नि राजखान्थि केरियारखौ फोजोबनो थाखायसो दिल्लीयाव आलादा बड'लेण्ड दाबिदोंब्ला बियो माब्लाबाबो जाफुंनाय नङा प्रमद बर' दैदेननाय समाव एबसुआबो जेब्ला बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन अब्ला 2017 मायथाइयाव बड'फा हाउसआव मोनसे गोनां जथुम्मा जादोंमोन जेराव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड मोना आरो बड'लेण्ड मोननायनि थाखाय जेबो क्राइटेरिया बर'फोरनाव गैया होननानै बुंथिदोंमोन नाथाय बे समाव प्रमद बर'आ गसंनानै बुंथिदोंमोन दि आलादा बड'लेण्ड मोनथ'वाखौ मिथिगौ नाथाय रायजो राजाफोरनियाव बड'लेण्डखौ लानानै जि दोहौ दं बेखौ खम खालामनो हानाय नङा मानोना हाग्रामा महिलारिखौ जेरैखिजाया बिसायख'थियाव फेजेननांगौ होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन होननानै फोरमायथिदों बिक्रम दैमारिया बेनिखायनो बनसुआबो जुदि प्रमद बर'खौ गोहोनिफ्राय बोख्लायनो थाखायसो बड'लेण्ड सोमावसारदोंब्ला रायजो राजाफ्रा बेखौ दुखु मोनगोन होननानै बुंथियो बिथाङा
बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बर'फोरनि साबा दैदेनगिरि प्रमद बर', हाग्रामा महिलारि, बिश्वजित दैमारि, उरखावग्रा ब्रह्म आरो दिपेन बर' बिथांमोननि सायावनो बर'फोरनि इयुना सोनारगोन। जुदि बर'फ्रा गोग्लैयोब्ला बिथांमोन साबा दैदेनगिरिफोरनि थाखायनो जागोन आरो गोजौ फारसे थाङोब्लाबो बिथांमोननि थाखायनो जागोन होननानै बुंथियो। बेफोरनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि मोनब्रै दफाखौ थाबैनो मावफुंनानै होआब्ला बर'फ्रा माब्लाबाबो गोजोननाय नङा। मोनब्रै दफाफोरा जाहैबाय रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय, बिश्वनाथ आरो सनितफोरखौ बिटिआरआव सोनाय, एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि थाखाय जि फान्डिं फैनांगौ बेखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो बर' लाइमोनफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसननांगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा। दिल्ली पुलिस आरो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव साब इन्सपेक्टरनि पस्टआव थिसननो थाखाय स्टाफ सेलेक्शन कमिशना नटिस फोसावदों। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 10 आगस्टनिफ्रायनो जागायबाय आरो 30 आगस्टसिम थागोन आरो कम्पिउटार बेस एग्जामिनेशना बे बोसोरनिनो नभेम्बर दानाव जागोन। बैसोआ 1 जानुवारि 2022 मायथाइसिमाव 20निफ्राय 25 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन, नाथाय SC STआ 5 बोसोर रेहाय मोनगोन। गासै 4300 लांदां पस्टनि थाखायनो आनजादा खुंजागोन। 4300 पस्टनि मादाव दिल्ली पुलिसनि साब इन्सपेक्टर एग्जिकिउटिभ पस्टआव गासै 340 पस्ट, बेनि मादाव 228 हौवाफोरनि थाखाय आरो 112 आइजोफोरनि थाखाय। बेनि अनगायैबो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसनि साब इन्सपेक्टर GDआव गासै 3960 पस्ट दङ। जायफोर बिथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोनहा ssc.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। रां लानानै फिन सानै मावख'गिरिफ्रा हमजादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शननि गोख्रों संदाननायजों फिन रां लाफुबाय थानाय समावनो सानै मावख'गिरिफोरखौ हमनो हादों। मुंफोरा फारियै गपिनाथ दास आरो लहित फुकन। गपिनाथ दासआ तामुलपुरनि साब रेजिस्ट्रारनि मावख'आव पस्टेडमोन आरो लहित फुकना गलाघाट जिल्ला बकाखातआव इन्सपेक्टर अफ एक्साइज अफिसाव पस्टेडमोन। मोननै गुबुन गुबुन अपारेशनावनो गपिनाथ दास आरो लहित फुकनखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि गोख्रों हाबा मावनायावनो सोरखारि मावख'गिरिफोरखौ रां लाबाय थानाय समावनो हमनो हागासिनो दं होननानै आसामनि स्पेसियेल DGP जिपि सिं बिथाङा बुंथिदों। रां लानाय सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै नोंथाङाबो राहा लानो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा WhatsApp नाम्बार 6026901243 नङाब्ला 180034536767 बे नाम्बाराव मिथिहोहरनो हागोन। उदांस्रि साननि सिगां तिनसुकियायाव मोनदों गोबां बिबांनि गुलि। तिनसुकियानि DSP हिरण्य कुमार बरा बिथांनि दैदेननायाव गोबां गोथां गुलिजों लोगोसे 19 बस्तायाव थानाय लांदां कार्ट्रिज हमनो मोनदों। तिनसुकियानि नापुखुरी ओनसोलाव थानाय भाङासिङा गडाउननिफ्रायनो हमनो मोनदों गोबां बिबांनि गोथां गुलिजों लोगोसे 19 बस्ताजों आबुं जानाय लांदां कार्ट्रिज। बेनि अनगायैबो खावनाय गंसे मटर साइकेल, लोगोसे मटर साइकेल आरो साखा खब्रै गारिफोरनि खावनाय पार्टसफोर, अइल इन्डिया लिमिटेड आरो निपक'नि खावनाय मुवा बेसादफोर हमनो मोनदों। गोबां मुवा बेसाद हमनो मोनखांनायनि उनाव दा गडाउननि बिगोमा बिरेन्दर साहखौ एरेस्ट खालामबाय। बबेनिफ्राय बे गोबां बिबांनि गुलिफोरखौ मोनदों बेनि सायाव सोंनाय फिननाय लानाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआव 7 सल्जारनि मुंख्लं आरो 1 जोखोम। बिथांमोननि अनगायैबो 2 उदखारिनि जिउ खहा। बे जाथाया राजौरीनि फारगालाव थानाय केम्पआव जादों। लास्कार इ ताइबानि उदखारिफोरा ग्रेनेड खुबैनानै केम्पआव हाबनो नाजादोंमोन। बेयावनो उदखारिफोरखौ होबथानायाव 4 सल्जारफोरा मुंख्लं जानो गोनां जादों। मुंख्लं जानाय सल्जारफोरनि मुङा फारियै सुबेदार राजेन्द्र प्रसाद, राइफलमेन मनोज कुमार, राइफलमेन लक्ष्मणन डी आरो राइफलमेन निशान मालिक। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।